लोगोफोर आंनि YouTube चेनेलाव फिन खनसेबाव बयखौबो बरायहरनाय जाबाय। वेलकाम बेक टू माय न्यू ब्लग। लोगोफोर आं दिनै मोनसे गोदान ब्लग लानानै फैफिनबाय आरोना। लोगोफोर आङो दैलि ब्लगबो होनाय जाया, बिनि मालाबा गोसो जाबा होयो आरोना, आंना गोसोबासो होननाय। दिनै आङो ब्लग होनायाबो माने जोंहा इयाव न'आव गामियावहाय माने बैसागो रंजानायखौ जोंहा फंबायासो भिडिअ खालामना हरदोंमोन आरोना। आं बेखौनो इउटुबाव दोननो होननानै उनाव नायफिननो होननानै आङो भिडिअखौ इउटुबाव होना दोननोसै आरोना। नोंथांमोनाबो अननानै नायदो जोंनि गामियाव माबायदि बैसागोखौ रंजायो बा फालियो। माने रायजोजोंथ' 1 तारिखआवनो माने फुङाव बेरायनानै मोना बिहामजोफ्रा रंजायो आरोना। आदामोन बाजैमोन मोसानायखौ आङो इउटुबाव होना दोननो होननानै आङो बे भिडिअखौ खालामनाय जाबाय आरोना। आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामगोन होननानै आङो आसा थाबाय। ओमफ्राय लास्टआव कमेन्ट हरनो दाबाव आरोना लोगोफोर। ओमफ्राय बैसागुआथ' फैबाय थायो बोसोरफ्रोमबो, नाथाय बेनि मेम'रिफोरखौ जोङो मालाबा गोसोखांबा नायफिननो होननानै भिडिअ खालामना दोननाय जायो आरोना। बेखायनो आङो भिडिअखौ इउटुबनि गेजेरजों होना दोननोसै, शेयार खालामनोसै आरोना। लोगोफोर नायलांदो बिदिब्ला भिडिअखौ नायदो।
Sona South film ni hero by di nu lai lang tarbai dengko South film ni hero by di nu lai lang tarbai nonga age nonga age oh gai deng se ang lai deng ke ayu haba mai se gilu balu sukela angau